खुलुमबाय रायजोफोर गोजोन फुंबिलि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं नोंथांमोननि खाथियाव फैफिननाय जाबाय लोगोसे बयनोबो अननाय सारस्रिहरबाय आरो बोर बिख'ना लानाय जाबाय आं दिनै नोंथांमोननि सेराव लाबोनो नागिरदों सासे खनायाव जना थानाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आइजो बिथांनि मुङा जाबाय इला ब्रह्म बिथाङा गहपुर हालामनि सानजारि नोगोरनि बिथांखौ आङो मबाइलजों नागिरगोन बेनि सिगां आं दोंसे मेथाइ नोंथांमोननो एसे आवरायना होनि आरो बे मेथाइया सोर लिरनाय नोंथांमोना आन्दाज खालामनो हागोन दै गांनांगौ आंनो गांनांगौ गांखं बुब्राबनो गांनांगौ आंनो गांनांगौ गांखं बुब्राबनो गोजोन सुदेम फुंबिलिया निजोम हारसिङै निजोम गांनांगौ आंनो गांनांगौ गांखं बुब्राबनो बे मेथाइया सोर लिरनाय बे मेथाइखौ लिरदों जोंनि बर' हारिनि सासे दावगाफुनाय बर' हारिखौ मोजां मोनग्रा सासे जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि बिथांनि मुङा जाबाय मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा सानजारि नोगोरनि बिथाङा नै दा गोदानै दाफुंजानाय BKWAC नि CEM बिथाङा लिरदों बे मेथाइखौनो रोजाबदों इला बसुमतारीया नोंथांमोना निश्चय इउटिउबाव नुबाय खोमा आं दा बिथांखौ फन खालामनि रायजोफोर दान्दिसे नेथ' बे समावनो आङो सानजारि नोगोरनि हारिमु सिबियारि बिथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आरो शेयार खालामनो थाखाय गंग्लाय खावलायहरनाय जाबाय दै नोंथांमोना साबस्क्राइब खालामबासो शेयार खालामबासो आङो बिदि भिडिअ हगारबाय थानो हागोन नङाब्ला हानाय नङा माने आंहा मोनसे भिडिअ हगारनायाव 6 घन्टा 6 आवार नस्थ जायो बेखिनिनि हाजिराखौथ' आं मोननांगोन ना रायजोफोर नंगौना नङा ओंखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो शेयार खालामबानो नोंथांमोननिफ्राय थाइसे थाइनै 10 थाखा सोरबाफ्राय 20 फैसा सोरबाफ्राय 25 फैसा सोरबाफ्राय 50 फैसा ओरै हाबफैयो आरोखि हाबब्लानो आङो खामानिखौ मावबाय थानो हागोन दै साबस्क्राइब थेंक इउ आं नैयाव फन खालामनोसै बिथांखौ दे आच्छा नोङो गिबि मेथाइ रोजाबजेननाया बे बेसेबां बैसोआव रोजाबनाय बे आंनि गिबिसिन रोजाबजेननाया बेसेबां बैसो माने बेखौ मा होनगोन आङो हाइस्कुलाव थाजेननायावनो माने आङो बेखौ खनजेनदोंमोन आरो फार्स्ट आंनि रेकर्डिं बियो आं गारां होजेननाय आंनि गिबिसिन रेकर्डआ फार्स्ट रेकर्डआ बेमोन आं नोंखौ नुफामा फार्स्ट मेथाइया गोसोआव दंना गैया ना रोजाबजेननाय हिसाबैथ' एसे गोसोआव दंना गोसोआवथ' दङ एसे ओरैनो आंनि गिबि रोजाबनाय होनब्ला आंथ' बेखौ गोसोआव थाखाथारनांगोन ना एसेबाबो एसे ओरैनो रोजाबनाय आं नोंखौ नुफामा साया माया नुयो मानो जेराव मेराव गोसोआ गनाया आं नोंखौ बावनो हाया आं नोंखौ नुफामा साया माया नुयो मानो जेराव मेराव गोसोआ गनाया आं नोंखौ बावनो हाया आरे आं इखौ बे मेथाइखौ सुलेखा आब'आसो रोजाबनाय बायसा मोनबाय थायोमोन हेल' खोनाबाय सुलेखा आब'आसो रोजाबनाय बायसा मोनबाय थायोमोन आं माने नोंनि गाराङा सुलेखा आब'जों एसे मिलायो आरो गोरोबो
बिनि बे जाबाय नोंनिया जायनाखि फार्स्ट ना बेयो आंनि गिबि माने प्रडिउसारानो उदांसा बसुमतारीमोन बहानिमोन बे बे उदालगुरिनि औ बिनि उनावहाय नोङो माखौ रोजाबखो बिनि उनावथ' माखौ रोजाबखो माने आं बिनि उननिखौ आं गोसोआव गैला माने आं बेलेगनि गुबुननि प्रडिउसाराव खनबाय थाबोनाय हिसाबै माने आं फार्स्ट हिसाबै बेखौ आं गोसोआव थादों आरो आंनि औ फार्स्ट लाइफआव माने बे आंनि फार्स्ट औ रेकर्ड होननानै बेखौ आं गोसोआव थाबाय बेखौ थाबाय औ आरो बिनि उनावहायथ' नों आरो मेरला प्रडिउसारनि रोजाबदों ना बहुद खनबाय जिया बालन्दायाव आब' सुलेखाजों आंजों आं ज'बो खननो मोनबाय बै बेखौ एसे बैसागु गोसोआव दं मेथाइ नामा मेगनजों थिरल' गावनाय हाय आदा बिखौ आरो औ मारैमोनथाय आंहाबो गोसोआव थाजोबा बे बैसागु मेथाइखौ मेथाइब्लाबो बे मेथाइखौ नोङो सुलेखा आब'जों ओं आब'जों आंजों रोजाबदों आरो ना रोजाबना मोनदोंमोन एकदम गोरोबो सानैजों माने गाराङा ओमफ्राय बिनि उनाव नोङो स्टेजाव मा मेथाइखौ बांसिन रोजाबो नोंनि आंनि स्टेजाव रोजाबनाय होनोब्लाथ' आंथ' दा जेसेबां आं खनबोनायनिफ्राय दा सोलिबाय थानाय आं बेखौनो आं गिबियावनो आं बेखौ खननो गोनां जायो दा औ एखायनोथ' बबेखौ जोंनि रोजाबग्रोयो नों गिबियाव स्टेजाव थांबा दाथ' जेनेबा नोंथाङाबोथ' मिथिदों जानो हागौ औ गांनांगौआ जे दा सोलिबाय थादों बे गांनांगौखौनो आं दा स्टेजाव बेखौ आं फार्स्टआव रोजाबनो गोनां जायो आं मोजांबो मोनो माने बे बहुद मोजां गांनांगौ मोननानै दं आरो मेथाइखौथ' जोंनि BKWSC नि शिब CEM सार औ मिहिनेस्वर बसुमतारी सारआ लिरदोंना औ नंगौ देंखो गावनो होनाय नामा बे देंखो होनायखौ आं आन्दाज बै गैया उदालगुरिनि प्रसेनजित खाख्लारि आदा प्रसेनजित बिथाङा खाख्लारिया होदों ना प्रसेनजित खाख्लारि आदाया होनायमोन औ ओमफ्राय एरेन्जारा जाहैबाय जोंहा अमर बर' मिउजिक बिथांमोना होदों बानायग्राया मिउजिकआ औ औ मिउजिक कम्पजारा जाहैबाय प्रसेनजित खाख्लारि आदा औ देंखोआबो प्रसेनजित खाख्लारियानो औ ओमफ्राय लिरिकआ जाहैबाय जोंहा बे मानगोनां मिहिनेस्वर बसुमतारियानो औ सार लिरनाय बेखौ एसे रोजाबदो गोसोआव दंबा नों स्टेजाव रोजाबै हिसाबै गोसोआव थाखागोन एसे रोजाबजागोन देनाय गांनांगौ आंनो गांनांगौ गांखं बुब्राबनो जिउनि सुदेम फुंबिलियाव निजोम हारसिङै गोसोआ सानो आंनि सोरगोनि आइराखि जानानै हायेननिफ्राय सोमखोर समायना हाजोआव बिरलांनो आं मुलुगखौ सोमोनांहोनो बिरलांनो आं मुलुगखौ सोमोनांहोनो गांनांगौ आंनो गांनांगौ गांखं बुब्राबनो बेनो आरो औ बे मेथाइआ दा एकदम तामाम सोलिगासिनो दं इउटुबाव बा भिडिअ'आबो मोजां जादों भिडिअ'आबो मोजां जादों पिक्साराइजेसन मोजां जादों करिय'ग्राफ मोजां केमेरा मोजां रोजाबग्राया मोजांखाबा नङा होमबा नोंसोरनि सायाव नोंसोरनि माबायदि सानदों आंथ' बेखौ बुजिला मिथिला आंबो मिथिया माने रायजोफ्रा मोजां होनदों नालाय रायजोफ्रा मोजां होनबाथ' जों मोजां होनखानांगोन नंगौना नङा रायजोफ्रा मोजां होनदों आं खोनाबाय आरो मोजां जादों रायजोनि अननाय रायजोनि रायजोआ अननाय जेखौ मोजां मोनदों आंबो बेखिनियावनो बिथांमोना जेसेबां जोंखौ हेफाजाब होगोन एसेबां जोंबो दावखोलांनो मोजां मोनो आरो माने औ नेक्स्ट आरो नोंनि फेभारेट सं मोनसे ससे एसे रोजाबबावदो हायोबा बिनि सेकेन्ड माने बेबो माने भिडिअ बिदिनो एलबाम जानाय बेबो औ बेखौबो माने जिउनि मोनाबिलि निजोम बुब्लियाव बेबो माने बिदिनो माने एलबाम जानाय औ ओमफ्राय बेखौबो माने जोंहा मानगोनां मिहिनेस्वर बसुमतारियानो बेखौबो लिरनाय औ आं बेखौबो ससे रोजाबगोन देनाय रोजाबनाय एसे खोनानो जिउनि मोनाबिलि निजोम बुब्लियाव दिङा जावबोदों नों दिङा जावारि आंनि देसा गाथोन हाब्रां सेराव दिङा जावबोदों नों निजोम बुब्लियाव
दिङा जावबोदों नोंनि जोंबुब्लियाव जिउनि मोनाबिलिनि जोंबुब्लियाव बे आरो बे औ मेथाइखौ लिरनायाथ' मिहिनेश्वर सारा लिरबाय लिरबाय ओमफ्राय बिखौ देंखो होदों मिउजिक होदों बियो जाहैबाय बिबौ उदालगुरिनि औ माबा आसाब दैमारि आदा आसार आसाब दैमारि आसार औ दैमारि औ बिथाङानो बिनि माबाखौ मिउजिक आरो बिनि माबाखौ देंखोखौ होदोंमोन आरो औ ओमफ्राय लिरगिरिया जाहैबाय जोंहा मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारियानो औ बेखौबो लिरनाय औ दा जायखिजाया रायज्लायनो मोननानै गोजोननाय थाबाय थाबाय नोंथांनिसिमबो खालि आंनि आङो नोंनि खुलुमनाय पार्सनेल मोननैसो खोथा सोंनोसै नोंनिया जोनोम जायगाया आंनि जोनोम जायगाया जाहैबाय आंनि माबा रौता सारियालियाव रौता सारियालि रौता औ आंनि जोनोमा जाहैबाय बालिसिया बेंसिमारि फारौगुरा होनो जोंनि औ माबाखौहाय औ आंनि जोनोम जायगाया खिन्थु दा प्लेसा जेनेबा आं एसे उन्दैनिफ्रायनो जोंहा बे रौता सारियालि माबायाव दङ आरो दा औ ओमफ्राय दा नोङो BKWसिनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनबाय नामा बिदिथ' बुंजाया अनसुंथाइखौथ' जों दिनैसिम मोननो हायाखैबो आरो जेनेबा नोंथांमोननि अननायावबा जोंखौ जेसेबां दा जोंखौ दैदेनग्राफ्रा मारै लांगोन आं बेखिनिसिमावनो खुसि खिन्थु आं बेखिनिसिमाव मोनथ'वाखै होनजायो आरो दा मोनथ'वाखै आरोखि ओहो जायखिजाया जों सानैनि रायज्लायनाया मिहिनेश्वर सारनि खोमायाव हाबहैगोन बिथाङा एसे नोंथांनो एसे अननाय होयोब्ला आंबो गोजोननाय मोनगोन रायजोफ्राबो गोजोननाय मोनगोन थिग आसे आङो नोंजों रायज्लायनो मोनना गोजोननाय मोनबाय आरो जों सानैनि रायज्लायनायखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय देनां देहा मोदोम लोगो मोनलायबा मोजाङै सावरायनोसै नङा होमबा जागोन दे खुलुमबाय खुलुमबाय